खुलुमबाय बे भिडिअ बानायनायनि जाहोनखौ नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ बे मोनसे खोथा बुंदों जेरावहाय हेलिनाया मोनसे भाइरेल भिडिअ बा मोनसे भिडिअ फैगासिनो ओंखारनोल' बाखि बेबायदि मोनसे खोथा बुंदों बर'निनो बयजोंबो सिनायजानाय हेलेना दैमारि फावखुंग्रि गासिबो सिनायखायो बिथांनि मोननैसो भिडिअ फैगासिनोमोन माने कमेन्टखौ जोङो नुगासिनोमोन इन्स्टाग्रामाव बे भिडिअ सानथाम जाबाय दे सानथाम सानब्रैसो जाबाय आङो आपडेट होनो मोनाखैमोन गोबां मानसिया बुंनायनि थाखाय आं आपडेट होनाय जासिगोन सासे सानै बुंदों गोबांथ' बुङाखै ओमफ्राय मा आपडेट बियो नोंथांमोना थाम्बनेलाव नायना बुजिखाबाय बे भिडिअआ मोननै आपडेट जागोन एसे आलादा जागोन जायफ्रा इन्टारेस्टेड दङ भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन आरो भिडिअखौ जोबजासे नायालासिनो कमेन्ट खालामनो नाङा दे नङाबा बुजिनाय नङा जानला मोनला सोरबा सोरबा कमेन्ट खालामलाबायो भिडिअखौ नायजोबा मायानो नायग्रोजोब मोननै जागोन मोनसेया जाहैबाय आं फार्स्टआवनो बुंना खानोसै ना बे हेलेनानि मा भिडिअ फैदों मा मादों नोंथांमोना सोरबा सोरबा मोनथिदो जानांगौ सोरबा सोरबा मोनथियाखै जानांगौ नङा होनबा दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो हर गेजेरावनो भिडिअखौ होनाय जालायबाय सानफोराव गरमखायनो भिडिअ बानायनो बादों टाइमबो मोनाखै कन्टिनिउ फैसिगोन आंनि चेनेलाव भिडिअआ नोंथांमोना सापर्ट खालामना थाबाय थाब्लानो जाबाय दा आं फिक्स खालामनानैसै हेलेना दैमारि बयजोंबो सिनायजानाय हेलेना बायदेवनि भिडिअआ जाहैबाय मोनसे भिडिअ जोङो इन्स्टाग्रामाव नुनो मोन्दोंमोन हारसा मानसि दै बेखौथ' आङो सिनाया हारसाया जानांगौ बियो एक्टरफोरबो जानांगौ सोरबा आर्टिस्टफोरबो जानांगौ न ओमफ्राय नङाबो जानांगौ जे आङो नुदों इन्स्टाग्रामाव आरो गोबां मानसि आंनो शेयार खालामहरदों बयफ्रेन्ड नामा बेयो हेलेना दैमारि सिस्टारनि बयफ्रेन्ड नामा गोबां मानसिया बुंदों बियो बयफ्रेन्ड नङा लोगोफोर बियो मोनसे मिउजिक भिडिअनि थाखाय मोनसे शुट खालामनाय जादों माने रिल्स हिसाबै बे हारसा ब्रादारा माने बेखौ रिल्सखौ हेंगारना होदोंमोन दासिम हेलेना दैमारि सिस्टारनि जोङो इन्स्टाग्रामाव नुनो मोनाखै बै हारसानि माबायावसो इन्स्टाग्राम पेजावसो जोङो नुनो मोननाय जादों आरोना दा थिग बेफोरबायदिनो गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदों मा जोंनि बर' एक्टर एक्ट्रेस हारसाफोरखौसो लानो हमबाय नामा बेफोरबायदि गोबां मानसिया बुंदों दा आंथ' बुङाखै जोंहा हेलेना सिस्टारा जे बे हारसा हौवाखौ लागोन लाया बेनि पार्सनेल खोथा आं बुंनाया बेनो माने बे मिउजिक भिडिअनिसो लोगोफोर जेबो बिनि हारसा बयफ्रेन्ड नङा दै बेल' नङा बिकास चेट्रि इउटुबार सासे सिनायोना नोंथांमोना दा बिजोंबो मोनसे फट' लानाय दोङो गोबां मानसि दोङो बियो एसामिस चेनेलावबो एसामिस माबायावबो बे मिउजिक भिडिअ दिहुनबाय जोंहा हेलेना सिस्टारा एसामिसफोर माने आंनि बायदिब्ला बेनो माने बर'ल'बाबो जाया दे माने बर' नोङो एक्ट्रेस जादों एक्टर जादों बेफोरबायदिबाबो फेमास जाया जों गासैथिंबो लोगो जाना थानांगोन एसामिसानो जा हिन्दीयानो जा नेपालियानो जा जोङो गासैजोंबो लोगो जानानै भिडिअ एबा जोङो लोगो जानानै फेमास जानो नाजानांगोन बेफोरबायदि आरोना होमबासो गासैबो सिनायगोन बर'आल' सिनायबाबोथ' जायाना जोंहा गुबुन मोनसे दाब दाब जायगायाव मुम्बाइआवनो थांबाय बबेबा थाइलेण्डआवनो थांबाय नोंखौ सिनायगोन नोङो हिन्दी रावजों माबा मोनसे एलबाम भिडिअ बानायोब्ला नोंखौ गुबुन हारिनि मानसियाबो सिनायगोन बेफोरबायदि सिनायजानो गोनां जोङो मा खालामनांगोन गुबुन हारिजोंबो लोगो जानानै भिडिअ बानायनाया मोजां बे नङा जे नोङो भिडिअ बानायदों अब्लानो नों गुबुन हारिखौ लानांगौ बेफोरबायदियाबो रं बेफोरबायदिया नङा आरो बेफोरबायदिखौबो साननो नाङा आरो पाब्लिकफोरा कमेन्ट खालामनायाबो गाज्रि नङा मानो होनब्ला गोबां मानसिया नुबोजों जोंनि बर'फोरा माबा मोनसे नांगौ समायाव हेल्प नांगौ समायाव जोंनि बर'फोरा गोबां सापर्ट खालामो जेरै अंकुसिता बर' बिथांमोना बक्सिं गेलेनाय सोरबा सोरबा माबा माबि खालामनाय बैफोरो मा खालामदो जोंनि बर' हारिनिफ्राय सापर्ट लानानै गुबुन हारिजों जुलि जादों अब्ला जोंनि पाब्लिकफोरा जोंखावजोबना दोङो जे जोंनि बर' हारिफोरा बेफोरखौ सापर्ट होनानै अंकुसिता मेडाम मोना मानो बिसोरो गुबुन हारिजों जुलि जाहैनाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा दङ आरोना बे नंखाय बाथ्रा नङा दै सोरबा अंकुसिता ना मा नाममोन आंथ' बुंला आरो सोरबा सुनिता ना मा डेन्सार बेबोथ' गुबुन हारिजोंनो जुलि जाना थाहैबाय बैफोरबायदि बा जुलि जाबायानो साननानै ला बे गुबुन हारिजों थाबाय थानाय गावनि बयफ्रेन्डआनो सुनिता ना मा नाममोन बेखौथ' सिनायखायो जानांगौ बिसोरबो गुबुन हारिखौनो लाबाय दा बेनिखायनो जोंनि रायजो राजा बिथांमोना गिनाय मोनो लाजिनाय फैयो जे गुबुन हारिजों शुटिं खालामै भिडिअ बानायै जे गुबुन हारिजों जुलि जागोन नामा बयफ्रेन्ड नामा होननानै मोनसे सेफटि हिसाबै कमेन्ट खालामो आरोना दा बेबो रं नङा आंनि बायदिब्ला नंगौना नङा लोगोफोर दा बेनोसै हेलेना मेडामनि बियो जेबो माबा आपडेट नङा जास्ट नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै आङो बे आपडेटखौ होनाय जादों रावबो गाज्रि मोननो नांला आरो हेलेना सिस्टाराबो गाज्रि मोननो नांला आरोना बे भिडिअखौ नुनानै
मोनसे मटिभेसन हिसाबै सोरबा सोरबा बुजाय हरदों हेडलाइनानि माबायावबो कमेन्टआव थैखाबाय माबा जाबाय होननानै माने नुदों नालाय हारसाफोराबो बर' हारिखौ लांनानै जेरैबायदि खालामो होखारहरो माबायो दा बेफोरखौ बुंबा आरो गोलावसो जागोन बाथ्राया बेनिखायनो बुंनांगौ जों खोथा गैया मोननै आपडेट मोन नालाय दा हेडलाइना सिस्टारना थांबाय दा मोनसे आपडेटआ आङो मैया दाख्लैनिफ्राय भिडिअ होगासिनो सासे हिनजावा रायजोफोरा बुनाय बेखौथ' आं बुंनो खोथा गैया मानसिफोरा आंखौ बुंदों फैसा बारा किलार फैयाखै बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ होफिन मा गामिनि मा जाथाय होनना बुंदों जाथायखौ आंनो खिथाहरबाय सासे मानसिया अब्लाबो आङो गुदि बिजौ बुंनो बाहादों आरो ना मानो होनबा न'खरा एसे लासिसिं जागोन बेफोरबायदि गुदि बिजौ बुंजोबनो हायोब्ला दा सर्ट भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना ला 2 मिनिटनि भिडिअ जायफोरा नुखांबाय बे नायनो नांला आं बुंबाय जायफोरा नुवाखै बे नोंथांमोना नायग्रोना ला दे मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो मोनबाय मालाय बिसि फिसा गोनांखा न'खर गोनांखा हौवाखौ लाइन मारिग्राया दाना मस्लाया मोनदों सोरा मान सनमान थांखो दालाय गावबागाव थाल गैया एकदमबारे आंथ' बिदिखौ सुखुथारा एकदम सोरनिबा बिसि गोसथोग्रा सोरनिबा फिसाइजों गोसथोग्रा लाइन मारिग्रा बेबायदिखौनो सैया आङो एकदमबारे आं मोनफ्लांनांगौबा हले आंनाबो बायसान्सआव आंनि फिसाया जुदि बिदि जानानै आं मोनहैफ्लांनांगौब्ला खानाय थानाय बुफुजोबगोन बानलु थानलु लगायनासो लांखागोन आंबो बिदि नङा आरो बेबायदि दाजाखाथोंबो आरोना एकदमबारे आं सैखाथारा बिदिखौ आरे मोजां मानसि दङब्ला सेंग्राफोर दं मेला सोरबा बालन्दा दं सोरबा हिन्जाव खारजानाय दं बेफोरखौ लाना बिसोरजों लाइन मारिना मालायनि न'खर गोनांखाखौ मा दरखार दं आरो नों बिनि बिसि जानाय मोनसे नोंबो सानसे हाबा जाबा नोंबो सानसे बुजिगोन नोंनि जेनेबा फिसाया बेबायदि लाइन मारियोब्ला सोरबा हिन्जावजों नों माबायदि मोनगोन नोंनि गोसोआ आयो दानि हिन्जावफ्रा बिराद खायफा बारासिन जालांबाय आरोना मोनथिखासेयावबो लाइन मारियो मोनथिखासेयावबो हौवाखौ बरायसिनोसो आरोना जेनेबा बे हौवायाथ' गियान गैया नोंहाथ' गियान थानांगौना सासे हिन्जाव जानानैहाय मालायनि न'खरखौथ' बिदि सिफायनाङाना दाउ दोखो बेबायदिखौ मानसिखौ आंथ' नायनोनो हाखाथारालै सयथि बिदिखौहाय दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा बुंनायाथ' बुंनो हागोन गोबां बाथ्रा बुंनो हागोन दा गोबां गोलाव जागोन भिडिअआ बेनिखायनो आं बुंनो सानला अब्लाबो फंनैसो बाथ्रा बुंनोसै गाज्रि मोनाबा नोंथांमोना मानसिया साराय मारामखौ हुनाबो होख'नो हाया नंगौना नङा बे सारायाव माराम जाना थानाय गोसोम दागोआ हुबाबो हुख'नो हाया नंगौ बेखौ जोङो हुयै साफाबो खालामनो हाया मानो होनब्ला बुजिदो नोंथांमोना दा मा बुंबावगोन जोंनि हाबा जानाय हिन्जावफोरा जे गोदान सोरजोंबा बिबो हाबा जानायानो सोरबा सेंग्रायानो जा गथ' गोनाङानो जा मानो खारनो लुबैयो मानो थांनो लुबैयो फार्स्टआव जोङो खेबसे जुलि जानाया अहाया नामा अहाया होनना बुंबाथ' दा सोरबा गाज्रिसो सानगोन दा बिदि नङा इफोरखौ नोङो साननानै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नोङो कमेन्ट खालामनो बागरनाङा बुं नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव बुं जों बुंद्रायबा सोरबा गाज्रि मोनो बेनिखायनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों हाजारसे बुंनो हानाय पावार थायो आरोना गथ' गोनां हिन्जावफोरा बाजै आदै मादैमोना ओरैबायदि जाबोदों दानि जुगाव माने गावनि हौवाया जेबो इम्पर्टेन्ट नङा जेन बिनि लोगोआ इम्पर्टेन्ट बिनि हास्थायनाया इम्पर्टेन्ट बिनि लुगैनाया इम्पर्टेन्ट बैफोरबायदि हौवाया जे मा मावनानै जाहोगासिनो न'खरनि फेमिलिया मा खालामनानै बेखौ फेदेरगासिनो बेखौथ' बुजि मोनाखै बिनि हौवाया मा खस्थ' खालामगासिनो जुलि जानानै मानो थाखाया नों जुदि हौवाखौ गारनानै खारसनहैबाय अके थिग आसे ओमफ्राय न'आव फिन खेब मानो फैफिनो बे खुदिया गथ' गोरलैफोरा मा मानसि नङामोन नामा जुदि नोंथाङा खुदियाखौ अननाय गैयाब्ला हौवाखौ अननाय गैयाब्ला नों बे फिसा खुदियाखौथ' अननाय थानांगोन एसेबाबो नोंनिनो थैनिनो नोंनिनो फिसाला नोंनिनो फिसाजो बिसोरथ' जुनार नङाना मोसौ बोरमा नङाना
नों बेखौ बिमाया बेखौ जोनोम होनानै गथ'खौ सिनाय मोना जानो नों मोसौ बोरमा नङा बुजिबायना मोसौ बोरमा नङा जिब बेफोरबायदि जुन्थु नङा हौवाखौ नायनो बायो नों थिग दोङो गथ' गथायखौथ' अननांगौना गथ'खौथ' लानानै खारा सोरखौबा खोनादों नामा सानसे रावखौबो खोनायाखै जे गथ'खौ लानानै उमुगदो खारसनहैबाय होननानै रावबो गथ' लाङा गथ'खौ गारनासो खारसनहैयो बिसोर गुबुनजों हिन्जावफोरा हौवाफोराबो दाय दङ र' हौवाफोरखौबो दा बुंगोन आङो हिन्जावफोरखौ बुंग्रोनो नङा होनबा गथ'खौ लानानै मानो खारा माने बिसोर सानो स' लोगोफोर आंना मबाइला चार्ज जोबनानै होबाय नै दानि अबस्थ सुइच अफ जालांदोंमोन आं किपा करिसो मबाइलखौ अन खालामनानै भिडिअखौ बानायनाय जाहैबाय आं भिडिअ बुंगोन सानदोंमोन हौवाफोरा मा गोरोन्थि मावो बेनि थाखाय हिन्जावा गथ'खौ मानो लाना खारा माने सिंगेल खारो दा बेखौ बुंजोबनो हालिया आङो मबाइला चार्ज जोबना होबाय बेड लाक साला आंहा दिनै भिडिअआ जाजोबब्लासो मोजां फुरा जाजोबब्लासो नेना थादों आङो नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोननि सेराव हौवाफोरा मा गोरोन्थि मावो बेनि बागै आङो फंसे बुंगोन आरोना नेना थाब्लानो जाबाय अब्ला लाभ इउ अल भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन जायफ्रा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरबानो जाबाय दे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय